Hey guys, दायोथ' गोजां बोथोर बे गोजां बोथोर समाव जों हयथ' नोंथांमोना फुं समाव सिखारनानैनो सोरबा कलेजाव थांनांगौ जादों सोरबा स्कुलाव थांनांगौ जादों सोरबा गावबा गावनि अफिसाव थांनांगौ जादों किन्तु मोनसे खोथाया मा जोंहा फुं समाव सिखारनानै जों दुगैनो थाखाय जोबोद खस्थ' मोनो मानोना फुं समाव सिखारनानै दुगैनाया गोजां बोथोराव जोबोद खस्थ' जायनि जाउनाव गोबां सुबुंफोरानो दैखरनि दैजों बोहैलांनाय दैमानि दैजों बा न'खराव थानाय फिल्टारनि दैजों गोबाङानो दुगैनो खस्थ' मोनो मानोना दैखरनि दै फिल्टारनि दै बोहैलांनाय दैमानि दैफोरा जोबोद गुसु जायो किन्तु जोंनो मोनसे सुबिदा होदों मा भगबाना माने जोङो गोजां बोथोरब्लाबो दंखलनि दैखौ जोङो जुदि 15 सेकेन्ड 30 सेकेन्डसो नारब्लानो दैया अट'मेटिकलि गुदुं जानानै फैयो जेराव जों दुगैनो थाखाय जोबोद सुबिदा जानानै फैयो थिग बेबादिनो गोलोम बोथोरावबो जों जेसेबांनो जों गरम मोनाथों मानो जेसेबांनो गोलोमथों मानो जों जुदि दंखलनि दैजों खनसे दुगैब्लानो जोबोद थान्दा गुसु मोनो जेराव दंखलनि दैया गोलोम बोथोराव गुसु जायो आरो गोजां बोथोराव गुदुं जायो स' एक्चुअली बे दंखलनि सिङाव मा टेक्न'लजि हाबनानै दङ दंखलनि सिङाव एक्चुअली मा दं आरो जे गोजां बोथोराव गुदुं जायो गोलोम बोथोराव गुसु जायो मानि थाखाय नोंथांमोना दिनै बे टेक्न'लजिनि सोमोन्दै नोंथांमोननो मोजाङै फोरमायनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय अके लोगोफोर बे दंखलनि सिङाव जेबो टेक्न'लजि हाबनानै गैया बे दंखलनि सिङाव कुनु एयार कन्डिसन सोनानै दोनाखै आरो बे दंखलनि सिङाव कुनु मोदैबो हाबनानै गैया स' खोथाया जाहैबाय जोंनिया दि दंखलनि दै बे दंखलनि दैया गुबै हा सिंनिफ्रायनो फैनाय स' बे हा सिंनि दैनि टेम्पारेचारा जोंनिया नर्मेलि बेसेबां थायो 10 डिग्री सेल्सियासनिफ्राय 20 डिग्री सेल्सियासनि गेजेराव थायो बेबादिनो बे हा सिंनि दैनि टेम्पारेचारजों जे गोजां बोथोरनि टेम्पारेचारजों रुजुयोब्ला जोंहा माया बांसिन जागोन निश्चय बे हा सिंनि दैनि टेम्पारेचारा बांसिन जागोन मानोना जोंहा हा सिंनि दैनि टेम्पारेचारा बेसेबांसिन थायो होनदो 10 निफ्राय 20 डिग्री सेल्सियासनि गेजेराव थायो आरो जोंहा मा गोजां बोथोराव जोंहा मेक्सिमाम जि टेम्पारेचारा बेसेबां जायो 15 डिग्री सेल्सियास 16 डिग्री सेल्सियास नङा होमबा मेक्सिमाम स' जों 15 डिग्री सेल्सियास जों बे हा सिंनि दैनि टेम्पारेचार 20 डिग्री सेल्सियास जों रुजुयोब्ला जोंहा माया बांसिन जागोन निश्चय 20 डिग्री सेल्सियासा बांसिन जागोन जेराव गोजां बोथोराव हा सिंनि दै अर्थात बे दंखलनि दैनि टेम्पारेचारा गोजां बोथोरनि जि टेम्पारेचारनि रुजुनायाव बांसिन जायो स' बेनि थाखायनो जों गोजां बोथोराव दंखलनि दैखौ 15 सेकेन्डसो नारब्लानो जों दंखलनि दैखौ गुदुं मोननो हायो आरो जोङो आरामसे दुगैनानै कलेजाव अफिसाव बा स्कुलाव थांनो हायो थिग बेबादिनो जों गोलोम बोथोरनि बेलायावबो बे एखे रोखोमैनो जानानै फैयो मानोना गोलोम बोथोराव जों दंखलखौ जेसेबांनो नारबाय थागोन एसेबांनो मा जोंहा गुसु दैखौ मोननो हागोन आरो जों आरामसे दुगैनो हायो रिजोना बेनो दे गोलोम बोथोराव जोंहा बोथोरनि टेम्पारेचारा बेसेबां जायो दे 35 डिग्री सेल्सियास मालाबा 37 डिग्री सेल्सियास 40 डिग्री सेल्सियास न' बे 35 डिग्री सेल्सियास 40 डिग्री सेल्सियास बे बोथोरनि टेम्पारेचारजों दंखलनि दैजों रुजुयोब्ला माबे मोनसेनि टेम्पारेचार बांसिन जागोन माने दंखलनि दैयाथ' हा सिंनि दै नालाय बे हा सिंनि दैनि टेम्पारेचारा बेसेबां थायो होनदो 10 निफ्राय 20 डिग्री सेल्सियासनि गेजेराव थायो हमना लाबाय 20 डिग्री सेल्सियासआनो जाबाय स' 20 डिग्री सेल्सियासजों बे बोथोरनि 40 डिग्री बा 37 डिग्री सेल्सियासजों रुजुयोब्ला माबे मोनसे टेम्पारेचारा बांसिन जागोन निश्चय जोंनिया मा जागोन बोथोरनि टेम्पारेचारा बांसिन जागोन स' बेनि थाखायनो 40 डिग्री सेल्सियास टेम्पारेचार गोनां बोथोराव जों जुदि 40 डिग्री सेल्सियासनि आधा 20 डिग्री सेल्सियास टेम्पारेचार गोनां मोनसे बेसादखौ मोनसे बुस्थुखौ जों दाङोब्ला निश्चय जोङो गुसु मोनखागोन स' बेनि रिजोना जोंहा दंखलनि दैया हा सिंनि दै बे हा सिंनि दैनि टेम्पारेचारा सोलाया बे हा सिंनि दैनि टेम्पारेचारा 10 निफ्राय 20 डिग्री सेल्सियासनि गेजेराव थायो आरो जोंहा माया सोलायो जोंनि बोथोरासो सोलायो जोंनि बोथोरनि टेम्पारेचारा सोलायो आरो बे बोथोरनि टेम्पारेचार सोलाय सोल'नि जाहोनाव जोंहा मा दंखलनि दैखौ जों गोजां बोथोराव जों गुदुं मोनो आरो गोलोम बोथोराव जों मा मोनो गुसु मोननाय जायो स' बेनो रिजोना गुबुन जेबो नङा स' नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ मोजां मोनब्ला प्लिज शेयार खालाम आरो भिडिअखौ लाइक खालाम आरो लोगोसे आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम